नों थांफागौमोन आंजों थांफागौमोन डिस्टार्ब फायसै न आंनि आथिं हिनजाव लालाथ' इदि मोनजाथारनाय नङालै सालथे हा मोनजाफैगोन इदि खामानि मावग्रा गैयाना हिनजाव मोनथ'ला आंखौलै ओरैबायदि नन सेन्स मानसि दंखायोलै जि ग्रुपआवहाय मबाइलाखौ गंसे बावबो होबावबायब्रा आइफना गनानै थाबोदों मबाइला गनानै थाबोगोन ना बावबोखो जाबावलायबायलै आंनियाबो नै दानिया गारिया गोमसो थाबाय खानांसै ब्रेक पेड बन्द जाबाय हेल' एभ्रिवान गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक टु माय सान अफ बडलेण्ड इउटुब चेनेल जों जनायावनो दङ दिनै लास्ट डे जों बेनिफ्राय ओंखारगोन ओमफ्राय दा पेकआप खालामगासिनो दङ रेडि जोबसै आंनियाबो रेडिसै हागेस 200 थाखा दाय नांग्रा सियार एफा गिदिर नाखि बायबायलै एफा गिदिर मानसि बे बैसोआवहाय बे सियाराखौनो ख्रेम सिफायनानैहाय इयो 200 थाखा दाय नांबोदों दाखा लायाखैमोन अबसे गोलैनोसो होदों आरो मानसिया रेडि जागासिनो दङ र' रेडि जागानानै फैगासिनो दं बेबायदियाव उन्दुयो नै जोङो ओमफ्राय दा ब्रेकफास्ट खालामनो थांगासिनो दं ब्रेकफास्ट खालामनानै डाइरेक्ट जों सिबगोन उदालगुरि सान्थ्रिफोर Yes, good morning. मा ओरै खामजों लायखो नोंलाय ए जोंसो आदसा दे दखाना बेहायनो दंमोनलै फिथा बायदिसिना लाइन थाजोबलायनानै ओरैबायदि ओइ आन्ड्रेस एकदम सैथो खोथा खिन्था सानथामनाव बेसेबां लाब थाखोखौसो नांगौ ना हिसाबा सानथामनि हिसाबथ' दाहायसो मोनसिगोनलै दाथ' बोरै फैसाखौ नों नाजावो ना सोर नाजावोरा ना बेवाइफोर नाजावो गासिबो नाजावो बेबो नाजावो आंबो नाजावो साथाम दङ बारा थिग मोनाखै आं नों नाजावनो मोनलाथ' एसेखौनो आलदा सिङाव बोख्लायथारखागोन उदित जाथ'वाखै होनबा उदित जायाखैनोलै माइब्रा एसे दं नै बेखौनो बारा हिसाब नङालै पार्सेल जालायलांगोन दे आंलाय बिदि रां खाथिजों हाग'नायाव ओमफ्राय प्रेक्टिससो खालामदों दे नामा दखान होनो बेवाइया प्रेक्टिस होनो एनार्जि एसे खम नालाय सिगां दं फिउचारावहाय खामानि होगोन जे माबामोन नुबाय आं नुखादों ओइ गज' मोनसे बुस्थुसो माबा खालामनानैहाय ओरै खालामदोंमोन आं केमेराखौ मोजां मोनखाबाय आं देखायफिनगासिनो दं नोंखौ मालै नुदों दा बुजिदों दा नों नोंनि सायायाव सोरबा हौवाफ्रा फाग्ला जायोबा बिदिखौबो फाग्ला जायो थाइब्रै माहासेनासो लोंखोमादों एसे बेरखौ नुबा बोरैबा जायोनो नों थांफागौमोन आंजों थांफागौमोन आं न'आव थांनो लुबैबाय आंजों थांनाय थांफागौमोन जायगा गैया ओइ थफ्लाया सोरबा खाजोबदों आंनिखौहाय सिनाव खाया नों खानाय बलियामाव खादो बिनानावखौ लांनोसै थांफानोसै आं थोदो जों पिकनिक दङथ' पिकनिक दं जोंना बेराखौहाय ना होनो मानायाव संबाथ' नङा बेराखौनो नुफैनाखै दा आं उथिनोबो रोङा आं संगोन बेराखौनोबो नुफैनाङा हाजो गावख्लानायखौ फैदो दिनै उदालगुरि थाहैबाय गाबोन पिकनिक जाबाय जों नों माला सहैगोन न'आव गाबोन माला उदालगुरि ओंखारना थालांनो जाबाय गाबोनहा सोरनावबा थालाङा आं हा सोरनावबा थालाङा नों ट्रेन स्टेसनावल' ओंखारब्रा आं लाखिगोन ना संगोन ना जोंने थिखोनानैहाय थांफागौ नुखाबाय मानसिखौनो देलै दे मालायखौ बुं आंखौ दा होन नोंलाय माथो नों थांनो रोङा बिमा बिमा फाइनालि लोगोफोरजों ओंखारबाय नै दा इन द नेम अफ जिजास लेट्स मुभ चलो नों सेकेन्ड हाबदो थाथ' ओइ फिनुएल नोंसोर लास्टआव थादो मिथिबाय बोदो इसोरखौ सिगाङाव लास्टआव थादो नोंसोरो थाथ' होमब्ला दे औ बाय बाय औ थेंक इउ ओंखारबाय बाय बाय दे फाइनालि जोङो लोगोफोरनो ओंखारथारबाय दायो दा 12 जन दङ जों थांगोन उदालगुरि चल दे थालायदोलै सेंग्राफोरनोसो थालायदो दे थांबाय दे बाय बाय
ओंखारबाय दा लोगोफोरजों जिरि खालामला दिनैहाय 10टा बाइक दङ ओमफ्राय जों गासै 12 जन उदालगुरि थागोन सालथेनावहाय दा लामायाथ' ओरैबो गुफुरबान जाखासिगोनलायनो बेरायग्राफ्रा बेरायबाय थाबाय थांग्राफ्रा थांबाय थाबाय जोंथ' ओंखारबाय नै डाइरेक्ट जोङो उदालगुरि जोङो नै दायो मा होनो कलेज बेहाय मोनफैबाय जों सेलेक्ट कलेजावहाय जों बेनिफ्राय राइट लागोन ओमफ्राय आरो राइटबा ओमफ्राय जोङो बिरगोन डाइरेक्ट रुके रुके भाई चलो चलो जों सिगांबायलै सेंग्राफोरजों सिगांबाय बिसोना ना ओरै जाखो बेनो आंलाय ओरैसो सालायनोसैमोनलै बे गामियाबो बिराद सोमखोर समायना दै सिमेन्ट सापरिया एकदम हाजो सारि सारि समायनाल' नुयो नै सिमला फोथार मोननो थांगासिनो दङ दा बैथिं मोनसे लामा दंमोन दाख्लैदि जोङो एनएआरएम थांदोंमोन खिन्थु लामाया गाज्रियाखै सिजायलाबायगोब्रा माइब्रा ओंखाम जाना फैदोंलै ओंखायनो सिजायलाबायगासिनो दं हाब ट्रेननि थांनांगौ सोरबा सिख्लाफोरजों मेसेज फैबायलै वाट्सएपआवहाय गलासो जाबाय गारियानो नै टायारानो सोलायनांसिगोन नै जिबाय टायारा पामचार दाख्लैनिफ्रायनो प्रब्लेम होबाय थाबाय बे गारि बोरायासो जेबो होआ माथो गारि गोदानफ्रासो होयो नै ओइ सहैनांगोन दां जौआनो हबो नेকি ये ওচৰত নাই দোকান নাই হা আনিব হয় বোধ বানাই নাইছে কিমান টাইম লাগিব আধা ঘণ্টা এনেও এইটো পাবলৈ আধা ঘণ্টাই লাগিব আমাক ধেমাজি পাবলৈ হা ৰিক্স কেনেকৈ ৰিক্স ল'ব আৰু একদম ফাটিছে ओरैनोथ' ओइ लाबोनो आनि दिबि दाखाल सालायखाबोनाया बोरैबा जादोंलै ओइ बै बानायनायसै मिथिबाय एखेखा हा टाइमखा ओंखायनो बै थाबाय दे आनि दिबि दे ओरैबायदि नन सेन्स मानसि दंखायोलै जि ग्रुपआवहाय गज'नि दा 9:30 मबाइलाखौ गंसे बावबो होबावबायब्रा ओइ सोरनि मबाइलालाय नोंनि दाहोन खिन्थु आइफना गनानै थाबोदों मबाइला गनानै थाबोगोना बावबोखो ओमफ्राय सासे मानसि मोनलांबाय दा मोनग्रायाबो ओरैबायदिखा मबाइल खुनु दांफेखानो दि मबाइल गिदिर दा मबाइलानो गैबावासो होनो मोनग्रा होननाया जोंनि मबाइलावहाय जोंनि नाम्बाराव बुहरनायहाय रिसिभ खालामबाय आरो बे ओमफ्राय दा बेसेबा गोजानाव दंहैयो खाथियावनोमोन ओमफ्राय जोंखौ बिराद गोजानावसो नेहैनो थिनदों मासख'वा सारियालिनि मोजां मानसिया मोनदों मोननायालाय दा बेखौ नेनांगौला एकदम बिराद मोनागोन जों ओमफ्राय गथ'नाथ' जाबाय नै पामचार जानायनि दा बे गारियाल' बायदिसिना जायोलै जानायालाय जादों दस्रा गारियाबो जादोंमोन ओरैहाय मा नोंबो हेल' गाइसनिसै नामा हेल' गाइसनिसै नामा नोंबो दाना बेलेग गारिया जेबो जाया बेल' जायो खेबसे बानायहो लिङा लिङा खनथाम बानायबाय नै मा लिङा नै The tire is fused here. The tire is fused. टायराना बेटारि ओंखारा Tire is fused. आं बेटारि फिउससो खोनादों बेटारि फिउस मा होननाय दाखाल बानायबाय दहायबो पामचारासो सालायबोखादों थाङै थुङै दानि टायरानो जिबाय नै गोदान टायरबावसो ओरैबायदि अबस्था जाबाय गोदाव सोराव जाजोब्बाय नै ब्रेनानो मेंजोब्बाय जोंनिया दा देहाया मेङाखै सोलेरा मेङाखै ब्रेनासो मेंबाय सिङाव दं बेखौहाय माबोरै जिखोयो नै थफ्लंखा जारलालै राइटनाबो बेफोरबायदि जालानो बरिं जायो नै ब्रेन मेंहोयो बिदिया जास्ट दोखो जाखायो मानसिफ्रा बारा थिंजो मा खमाबो लाया होनखाबाय गोदान बोसोरनि खमा लाजोबदों होननानै रावबो लादलाया ओरैनो नोरोङाव थांनायसै बिसोरो बुजायदोलै प्रबेस बुजायदो सिखौहाय
मिलेमान मिंजोबबाय आंलाय आदा बिसोरनि थाखाय बिसिनाबो मेंबाय जानो हागौ मिलेमा आंनाथ' मेंजोबबाय मिलेमा बिसोरनि थाखायनो सिन्था खालामै माने नै आदा मिलेमा ओरैनो एसे दंबाव ओरैनो गैखाला मेंजोबबाय खावनो थाखाय नोङो खावनाय माने ओरैनो एसे दंबाव आरो ओरैनो मेंजोबबाय भिउसलै फुल भिउसनो मेलेमाबो खावनै थायोनो आसिया हाबलाखै दा नै ओमफ्राय बिलाय आसिया हाबलाखै ल' खोनाखो औ आसिया हाबलाखै गब्लंबाय थै गब्लंबाय गज'जोंसो थुदों मालाय फुल ससे हाबलांबाय सानदों इलाय नै बिराद ननसेन्सलै नों मानसिया माबा दं बहाय माबासो थाइबनिसो बुना औ केयारलेस जानो नाङालै मालायनि आइफन लाबोनानै सोरबा हिन्जावनि आइफन लाग्रा नोङो बेजों देखायबाय माइखौ नांफिन नामालै गोदान गैयानो जाबायना चल' एकदम बिराद उसुबिदा जाबाय दा नै आलासि जानो लिंहरबाय मोनसे जायगायावहाय मास गयावनो गोबाव थानांसिगोन जाहैबाय बेनि उनावसो ओरै ओरै हागोन जोङो देन्जार गोबाव जाबाय बेयावबो गोबावैनो चल' जाबावलायबायलै आंनियाबो नै दानिया गारिया गोमसो थाबाय खानांसिगोन ब्रेक पेड बन्द' जाबाय बायदिसिना जोबनो थांलालै दिनैहाय मेंजोबबाय ब्रेन दोखोल' मेंबाय दिनै ओरैनोबा फैगासिनो दं बुस्थुआबो नेनायसो जों मबाइला बेनिफ्राय आधा घन्टा लामा दहायना दंसोमोन बोरमा जाग्राफ्रा थ' मानसिया सफैयाखै जाबाय लामायाव दं आधा घन्टा नांगौ ब्रेन मेङाखै प्रबेश बेनिफ्राय बोरै बोरै बारस'लाबायबायखो फाथा मोनाखिसैना ओरै थमफ्रानो दानिया लामा ओंखारफैफिनबाय जा गोथौआव बिसोर थांबाय जों ससे थांहाबायमोन ओमफ्राय मोनबाय होननायखाय जों थांनाय जायाखिसै दा दङलाय नै गगा मोनहैनो बेसेबा गोजान ओंखाम उखैनायबो हाखालेरा गहपुरावसो जाहैनाय होनना बुंबाय आं जाला जाबाय जाला जासै एसे खस्थ' होनांगौलै केयारलेस ना बाबुफोर नोंसोरो आंनि आखलखौ मानो लायोब्रा नोंसोरलाय आं एसे गलाबायलाङो मबाइला दानो गावसिनिबो गबोबाय हनै आं बायदि दाजा राग जोंनानै सालायबोआ बायदि जाबाय 2 घन्टा होनानैहाय सालायफिननांसिगोन गहपुरावसो डाइरेक्ट लाखिगोन मबाइल बोननायनि रागाव नोंसोरनि रागाव माने फिउ साबसिन लेट गैया ओइ माबायदिथो मानसियालाय जौ फाग्ला भिडिअ बानायाखै भिडिअ बानायलानो जायो मैगं फानग्रासो बायदों हायाखै टेम्पारल' बेलाय 110 डिसप्ले खालामबाय गोग्लैखादोंमोननो गोग्लैखादों गोग्लैदोंसो होनदों माने जों बे जों सिलाबाथार बारनानै दामफार लोगो मोनाखै नालाय बेवहाय गोलैदोंनो लामायावसो गोग्लैदों औ माने बिसोरो खिबु मोनो जोंनि ओमफ्राय दामफारा गावसोर खिबुनाव जाहैबाय औ बिदियानो जाहैबाय ओमफ्रायो जोंनि जे गनायखौ नुखादों जाहैदों गावसोर दा खनबाय औ गावनि गैयालाय मान मालाय हिनजावफोरनि मबाइल लानानै थाङोब्रा लाजिनो सोलोंनो एसे खान्दा हिनजावनिखौ लायालाय सिखौ लानो ओइ गिनायालाय हिनजावखौ लानोसैलै हाबा लानो सिनलायखाबायब्रा हिनजावखौ लानोसै खालामोन बारा खखानिखायसो मोनफिनबाय खखाखौ मिस खालामदों सेंग्राफ्रा ओंखाम खखानि वालपेपार होना लादों नै हा खोनाया 1100 आंनि थाव बांसिन हाबगासिनो दं 250नि बारा हाबबाय खेबसे सोगासेयावहाय 250नि टेंकि खालि जाबाय 250नि सोगलायबाय बिदि जागासिनो दङ बिराद थाव जाबाय होनदों जोङो नै दायो मा जाना फैखो जोङो औ बान्दर देवा जाना फैगासिनो दङ जोङो दाखालि लामाजों थारमाने एसे लामाया बिराद मोजां लामाया गोलावसिन खिन्थु साबसिन आरो दा बैथिं थांब्ला बिराद सिंसा ओरै ओरै लामाया फिसा फिसौ जफ्रा बेबायदि ओंखायनो जों बिथिं फैदों दा जों थांनांगौ गहपुरावहाय 1 घन्टासो नांबावनो बेनिफ्रायहाय ओंखामथ' जायाखै दाबो गहपुराव ओंखाम जानांगौ ना जानाङा जागासिनो दं ओमफ्राय मोनसे खोथा माने इन्टारेस्टिं खोथा आरो अननायनि खोथा
दाखालहाय जों जेब्लानाखि थांबाय थादोंमोन माय'दिया पासावहाय मोनसे फेमिलि लोगो मोन्दोंमोन ओमफ्राय बे फेमिलिनिनो न'खरनि मानसिया दा बोरैबा बोरै कन्टेक्ट जानानैहाय दाखालनो माबाखादोंमोन नालाय रायलायलायखादोंमोन गावनि न'आव एकदम हाबलांथारनांगौ गासिनो दं तेजपुरावहाय जाग्रा बायदिसिना रेडि खालामजोब्बायनो बेखौ जालांथारनांगौ आरोखि बिमा बिफाया थांथारनांगौ जाहैबाय मानिया हनै थाङा होमब्लाबो जों बिराद लेट जाबोबाय जों सानदोंमोन मा डाइरेक्ट सालायनानै उदालगुरि थायनायनि आरो बेयाव हाबलांबावनांगोनसै बिराद दुखु मोनगोन होनबाय गासिबो प्रिपेयार खालामजोब्बायनो दाखालनो बुंहरबाय थादोंमोन बियो बबो हाबलांनायसै सेंग्राफ्रा बिराद खुसि हनै हाबनो लुबैदों बेबायदि जाबाय आरो खोथाया खस्थ'थ' बिराद खस्थ' मोनबाय ओरै थाथ' टायार जिबाय खेबसे मबाइलाबो हनै मोनबोफिननायखाय मोनबोफिनबाय मोजांनि बाथ्रा दा हरावहाय दावहांहैनायसैलाय साल्थे बस्थानावनो गला मोनोलां बे जायगाखौहाय ट्राफिकआथ' बिराद ट्राफिक जायो ओमफ्राय बुस्थुआनो माबा हाजो माहायबा बेबायदि टाइपनि नुयो बेखौहाय गारिफ्रा अरुणाचल नाम्बारल' नुगोन बेखौ बारब्लानो सिबनो हानायसिमलै गैथारलायबो हां लामा मोजाङा बेबो बाजार एरिया ना मार्केट एरिया ओंखायनो बेवहाय एसे बिदि जायो बबे थाङोमोन ओरैबा अरुणाचलावनो थांलाय बबेजोंबा बेनोमोन दां बावबायसो आङो गोदो बेजों समफ्रा ओंखारफैनाय ना हगाथ' ओइ नै जाम्बानि र' जोंनि गोजानसिनलै अननानै थांहोगोर जोंनो दासो जालायबाय दा लामाया नै हां बेसेबा गोदान लामा प्लेनावहाय बांद्राय इन्ट्रेस्ट मोनोलै लोगोफोर बे हाजो हाला नै हाजो बेफ्रावसो मोजां मोनो दाखालनि बायदि दा मोनसे दुखुनांथाव खोथा भिडिअ'खौलाय लाबोदोंमोन मोजां नायग्राफ्रा गैया माथो बिदिला बायोना भिडिअ'खौ बानायनाय दा आपल'डखौ होनो बागासिनोसो दंबावो आङो बोरैबा बोरैसो होखुनागासिनो दङ बाब्लाबो ओइ र' नायद्ला मा एफा खस्थ' खालामनायखौलाय नाया नोंसोरलाय दुखु मोनोथ'रा आंबो नेक्स्ट ब्लग उदालगुरिनिफ्राय न'सिमनि ब्लग नांगौना नाङा नोंथांमोना कमेन्ट खालामदो नाङाब्ला होले नांगौब्ला होगोन आरो नायाब्लाबो होखागोन नै बेबायदि जाबाय खोथाया फाइनालि वी आर इन गहपुर नाव लोगोफोरनो दा गहपुर सफैबाय जोङो गहपुर टाउन मोनबाय ओमफ्राय बेनिफ्रायथ' 130सो जाहैगोन जोंनिया जोंथिं बय थांगासिनो दं जेबो बुजिनो रोंले आं लोगोफ्राथ' जेबो मिथिया आंनि लान्जाय हमना फैनायनि ना आं बहाय लांगासिनो दं बिसोर जेबो मिथिया आरो आंबो बहाय लांगासिनो दं जेबो मिथिया बिहुनि आलासि मोनजाफैमारबायलै फैयै बेसेबा गोजान गोथाव जाबायलै प्रफेसार जानो लुबैदोंमोन जे मोनजाबाय नों जानो लुबैदोंमोन जे मोनजाबाय दा पुरि बिदन दमासिनि बिसिनि न'आव जागासिनो दङ जों रावनोबो सिनायखायालै हा नोंबो जादों जादो जाना ओंखारबाय दे जाबावनो सोरबा थालांबाय नामा আমি ইয়াত ঘৰত আহি বহুত খালোঁ আৰু বহুত ডিষ্টাৰ্বেই দিলোঁ ডিষ্টাৰ্ব পাইছোঁ ন আমি মইতো বহুত চিন্তা কৰিছিলোঁ যাওঁ নে নাযাওঁ ডিষ্টাৰ্বেই হ'ব দেখোন ইমান মানুহ সেইটো ভাবি বহুত মই টেনশ্যন কৰিছিলোঁ হ'ব অঁ ঠিক আছে আংকাল বাই ओंखारबायथाय लोगोफोरजों दा বাই বাই ৰেডি হৈ থাকিব মই যেতিয়া আহিব লৈ যাম वेलकाम टू माय होम दे चले थैंक यू हैप्पी न्यू ईयर
बिदिबो जोबलायबायलै खालथेनि न' होसोबोयो मोजां नाय माबायाबो खाथियाव सालायजोबलै दे गावनि आथिं बुलुनि बे बार थाबोखैला उदालगुरियावबो फुरा खामजोबबाय सालथेया माने चिरांनिया एन्डार जायो ना बिसिनालाय बिदर सेरसेजोंनो 12,000 मानसि जाहोनो नुदों बेदरहा अ साले बेदरना सेरसे दा 12 जनजों जाबाय ओंखामनै थोदिनि जावलाय होदेरदों आंना जागासिनो दं बिदि मोनजाबाल' खुसि मानसिफ्रा मारै नोंनो सालायनो हाखालायमोन दा भाइ हा साले ओंखाम उखैनानै सालायनो रोंलाय खालायमोनरा थाखाया 2.5 घन्टा बारनानैसो थाखायोरा माबा होनदोंमोनलै सेरसे गोबां लांगौलै आनबक्सिं खालामनि टेनटेने गोथावलाय गला गोथाव जायोने गोथाव बायदि मोनबाय आं बेस एसे सिन्था खालामदो मा जाथावथाव हा जागोन जानायखौसो सानाखै नोङो आनलिमिटेडलै बिदरनि सायाव बिदर दिनैहाय सालथेनि न'आव बिदरानो हाथर बायदि मानसि दानिया सबायजों दाउजों गोबावसैमोन सालथे टाइमा जाखांनानै गुड मर्निं जाहैनो सोरा ओइ सालथे मोजां आयो सालथे मोजाङै हा सोर ओंखाम संना जाहोनायलै नों माबा जाला लुबैबायसो मोनलाय रानबाय हनै सालथे नै हिनजाव लालाथ' इदि मोनजाथारनाय नङालै सालथे हा मोनजाफैगोन इदि खामानि मावग्रा गैयाना हिनजावा मोनथ'ला आंखौलै खामानि मावग्रा गैयैखाय लेंहरनांगौ हिनजावा मोनथ'ला आंखौसो सानदों आं बिदि हाबफैनो हानाय नङा जागोननि र' खस्थ' खालामबायलै हिनजाव गैयि मानसिनि दा बालन्दाफोरनि ओंखाम जाखांबाय सालथेनायावहाय बिराद खस्थ' संनानै जाहोबाय गोजोननाय थाबाय सालथे सेंग्राफोरनि उन्दुनो दा इदिनो जायो गोमजोब्बाय नै कम्पिटिसन जागासिनो मोनसे कम्पिटिसन बिदिनो थागासिनो गुजुनायनि कम्पिटिसना गोमजोब्बाय नै बे गलासिन बे मोननो हागौ फार्स्ट प्राइज ओरैहाय गोलोमजोब्बाय नै सासे ओरैथ' कर'नायावहाय मानसि जुना लाबोनाय बायदि जाबाय थैनायखौहाय मबाइलसो नायखोमागासिनो भलिउमा गैखालामोन दायो ओंखाम उखैनाया सोर गाबोनसो चिरां सोनोसै जों दिनैनि कम्पिटिसननि प्राइजखौहाय गाबोनहाय थांगोन होनाय जागोन नोंथांमोनाबो नेनानै थादो प्राइजखौ सोर मोनो प्रबेशनि आखाइनिफ्राय होनाय जागोन माने जुनियर गन' नाम लाबाय बिदिनो प्राइज मोनगोन गन' जानो हानायाबो गोरलै नङा बिदिब्ला आंबो कर'नानि फार्स्टआव हालम ओरैनोसै लोगोफोर लोगो मोनथ'नायलाय हालम माब्ला गाबोन लोगो मोनलायफिननोसै